खुलुमबाय लोगोफोर बर'नि रानि 2.0 नोंथांमोनखौ खेबसे फरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनियाव मोजाङैनो दङ जुदि नोंथांमोना दिनै भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनो अब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय थौदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि गेजेराव पुर्णिमा आरो अमाबैसा सानै बिब' बिनानावनि सोमोन्दै मोनसे सल'नि गेजेरजों सुंद'यैब्लाबो फोरमायथिलांगोन बे सल'आ पुर्णिमा आरो अमाबैसानिल' नङा बे सल'आ बेखौनो फोरमायो जाय सिबियारि गोसो आरो जाय सिबियारि गोसो नङै बे सल'खौ खोनासंखांनायनि उनाव नोंथांमोनाबो एसेब्लाबो गियानखौ मोननो हागोन आंनि सिबिनां भिडिअ नायगिरि नोंथांमोन भिडिअखौ जागायनायनि सिगांनो नोंथांमोना कमेन्टआव हर हर महादेव लिरबानो जाबाय आरो लोगोसेनो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला जायफोरा दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखै बिथांमोना साबस्क्राइब खालामना लाब्लानो जाबाय जाहाथे आं जेब्ला गोदान भिडिअ आपल'ड होयो अब्ला नोंथांमोननिसिम थाबैनो नटिफिकेशना सौहैनो हायो लोगोफोर बे सल'नि गेजेरजों नोंथांमोना बेखौनो सोलोंनो मोनगोन जे सैथोआ जेब्लाबो देरहासार जायो आरो आफा इसोरा सैथोनि लामाजों आगान होयोब्ला अरायबो हेफाजाब होलाङो होनना दरसे रायजोआव धोरोमपाल मुंनि राजा दंमोन बिहा साब्रै फिसाफोर दंमोन बिनिनो सानैया फिसाज्लामोन बिसोरनि मुङा जादों बिरेन्द्र आरो सौरभ आरो सानैया फिसाजोमोन बिसोरनि मुङा जादों पुर्णिमा आरो अमाबैसा पुर्णिमाया अखाफोर बायदि जोंखोल आरो समायना महरनिमोन बियो सानफ्रोमबो भगवान शिवखौ सिबिबाय थायोमोन आरो आइ बिमा थुलुंसिखौ दै होबाय थायोमोन बियो सासे नरम आरो सैथोजों सोलिग्रामोन आरो बिनिनो बिब' अमाबैसा बियो सानफ्रोमबो देलाय मालाय थायोमोन आरो न'नि गासै खामानि मावग्रा दाहोना रुवाथिफोरखौ गाज्रियै आखल दिन्थियोमोन आरो बियो इसोरखौ सिबिनो खुलुमनो एसेबो मोजां मोनामोन बियो जेब्लायबो गावखौ देलायहोनोल' मोजां मोनोमोन अब्लाबो बिसोर सानै बिब' बिनानावनि गेजेराव अनलायनाय दंमोन मानोना पुर्णिमानि मोजां आखुआनो बिसोरखौ अनलायनो थिनोमोन नाथाय आफसोसनि बाथ्राया बेसोमोनदि राजा आरो रानिया गावनि फिसाज्ला सानै आरो अमाबैसाखौल' बांसिन अनोमोन पुर्णिमाखौ गियानि गुनि जासेयावबो राजा आरो रानि एसेबो मोजां मोनामोन आरो जेब्लायबो गाज्रि नोजोरजों नायोमोन बेबायदिनो सम बारलांनो हमनायसै फिसाज्लाफोरनि हाबानि उनाव फिसाजो सानैखौबो हाबा हरनो थाखाय सानै बिदाफोरा बिमा बिफाजों सावरायलायनायसै अब्ला थिग बे समावनो रानि लीलावतीया राजानि सिगाङाव बुंनायसै हे राजन पुर्णिमाया भजन कीर्तनजों गोजोमनानै थाग्रा आखुनि बेखौ सोरबा गोरिब ब्राह्मणनि न'खराव हाबा हर बेखौ धोनि न'खराव दाबिलाइ हर नङाब्ला बियो जोंखौसो मानहानि खालामगोन थिग बेबायदिनो रानिनि बाथ्रा मथे राजाया पुर्णिमाखौ गोरिब आबादारिनि न'आव हाबा हरो आरो अमाबैसाखौ बै गामिनिनो राजानि फिसाज्लानो हाबा हरो अमाबैसानि न'खरा सना रुपा आरो धोन दौलतनि बेलायाव जेबो आंखाल गैयामोन जेब्ला पुर्णिमाखौ बिलाइ हरो अब्ला पुर्णिमानो खालि गोजाम गानग्रा सि आरो फांसे थुलुंसि बिफांल' हरफादोंमोन अब्ला बिमा लीलावतीया गोसोजों गोसो सानखांदोंमोन जे दानिया नायनि बे सानफ्रोमबो फुजा फाथालजों गोजोमना थाग्राया बे गोरिब न'खराव माबायदि सोलिहैयो बेनि इसोरा बेनो लाबोना होफैगोन नामा बेबायदि सानदोंमोन सानै बिब' बिनानावा गावबा गावनि फिसायनि न'आव थाहैनायसै अमाबैसाया रानि जाना गोजोन खुसियै संसार जानायसै नाथाय पुर्णिमानि जिउआ गोरिबजों नाख्रेबजानायमोन अब्लाबो पुर्णिमाया गावनि गुरै आखुनि फिसायजों फिसा न'खरावब्लाबो खुसियै थानो लानायसै बेबायदिनो सानसेखालि पुर्णिमानि बिब' अमाबैसाया न'खराव शिबसालिसा फरायहोनो लानायसै बेयाव अमाबैसाया गासै गामिनि आइजोफोरखौ लेंजोबनायसै नाथाय खालि बियो गावनि बिनानाव पुर्णिमाखौल' बे फुजायाव लेंनाय जायासै गामिनि आइजोफ्रा लामाजों अमाबैसानि न'आव थांनाय समाव पुर्णिमाखौ लामायाव नुहरना बुंनायसै आरे पुर्णिमा आगै नों अमाबैसानि न'आव थाङा नामा अमाबैसा मोनहा न'खराव गिदिर शिबसालिसा फुजा खालामनो नागिरदों आरो गासै गामिनि आइजोफोरखौ लेंजोबदों नोंबो थौदो अब्ला पुर्णिमाया बुंनायसै आंखौ बियो लेंफैयाखै आं जेबोखौनो मिन्थिया आं थांथ'ला दे पुर्णिमाया बेबायदि बुंनायसै अब्ला गामिनि आइजोफोरा बुंनायसै
आरे बेयावलाय मा साननो गोनां बाथ्रा दं? नोंखौ गावनि असे बिनानावखाय लेङासै खोमा। गावनि असे आंगोनि मानसिखौलाय माथो लेंलायनो? बेखायनो अमाबैसायाबो नोंखौ थांखागोन सानना लेंलायाखै जानांगौ। अब्ला गामिनि आइजोफोरनि बेबायदि बुंनायाव पुर्निमायाबो भक्ति गोसो जिहेतु बिसोरजों लोगोसे अमाबैसानि न'खर थांफानायसै। अब्ला पुर्निमाखौ बेबायदि गावसोरनाव थांनायखौ नुना अमाबैसाया जोबोर रागा जोंखांनायसै आरो बुंनायसै, आरे निखावरि, नोंखौथ' आं लेङाखैमोन, नाथाय नों मानो फैखो? नों आंखौ लाजिफोनांनो थाखायसो जोंनि न'आव फैदों। निखावरिनि सि गाननानै भिखारिनि महराव बेबायदि बुंना बियो पुर्निमाखौ हाजासे लाजिफोनांनायसै। अब्ला पुर्निमाया मेगनाव मोदै लाना शिब सालिसाखौ जोबजासिम थानायसै आरो गोसोजों गोसो भगवान शिबखौ खुलुमनानै बुंहरनायसै जे, हे भगवान, नों आंखौ मा पापनि साजा होखो? अन्नानै आंखौ नायफिनहर। बेबायदिनो फुजाया जोबनायसै आरो अमाबैसाया गासैनोबो प्रसाद होनायसै, खालि पुर्निमाखौ एंगारनानै। बियो पुर्निमानो फुजानि प्रसादखौबो होनाय जायासै। अब्ला पुर्निमाया दुखुजों न'फारसे गिदिंबोफिननायसै। अब्ला पुर्निमाया दुखुजों न'फारसे गिदिंबोनाय समाव लामायाव सानबोबाय थानायसै जे, आंथ' जेबो प्रसादखौनो मोनबोनाय जायासै। दा गथ'फोरा प्रसाद बियोब्ला आं माखौ होनो? बेबायदि सानै सानै बियो सानखांनायसै जे, फैनायनि फैनाय, आं आइ आफानि न'सिमनो थांना फैनोसै नामा? गोबाव समबो जाबाय थाङैया। बेबायदि सानना बियो गावनि बिमा बिफानि न'आव थांनो लानायसै। बै समावनो बियो लामायाव फांसे थुलुंसि बिफां नुनायसै। बे थुलुंसि बिफांनि खाथियाव सासे बुरैया जना दंमोन। बे बुरैया पुर्निमाखौ नुना सोंनायसै, हे फिसा, नों सोर आरो नों बबेयाव थांनो नागिरदों? हे फिसा, नों आंखौ मोनसे मदद खालामनो हागोन नामा? अब्ला पुर्निमाया गावनि सिनायथिखौ होनायसै। बेनि उनाव बुरैया बुंनायसै, हे फिसा, आंनि थुलुंसि बिफाङा रानलांजोब्बाय। अन्नानै बेयाव दै होनानै होयोब्ला मोजां जागौमोन। अब्ला पुर्निमाया बुरैनि थिननाय बायदियै थुलुंसियाव दै होनायसै आरो दै होखांना बेखौ फोसाबनानै पुर्निमाया बुरैखौ सोंबावनायसै, हे आइ बिमा, माबाफोर मावनो गोनां दंबावो नामा? अब्ला बुरैया गोजोनना बुंनायसै, गैला फिसा, नों जेब्ला बे लामाजों फैफिनगोन अब्ला आंखौ माथो होलांफिन। अब्ला पुर्निमाया जागोन दे होनना आवगायलांफिननायसै। बिदिनो बियो थाङै थाङै लामायाव शिब मन्दिर मोनहैबावनायसै। बेयाव सासे बोराय सुबुङा जिरायनानै दंमोन। बियो आफा शिबानोमोन, नाथाय पुर्निमाया बेखौ सिनाय मोनाखैमोन। अब्ला बै बोराय सुबुङा पुर्निमाखौ बुंनायसै, हे फिसा, नों सोर? नों आंनो मोनसे मदद होनो हागौमोन नामा? अब्ला पुर्निमाया बेनि सिगाङावबो गावनि सिनायथिखौ लायो आरो बै बोराय सुबुंखौ बुङो, बुं आफा, नोंनो मा मददनि गोनांथि जादों? अब्ला बै बोराया बुङो, हे फिसा, नों अन्नानै बे मन्दिरखौ फोसाबस्रांनानै होयोब्ला जोबोर मोजां जागौमोन। बेखौ फोसाबिया गोबाव समसै, बेनिखायनो मन्दिरानो गाज्रा गुज्राजों बुंफबजोब्बाय। अब्ला पुर्निमाया गोथार गोसोजों बे मन्दिरखौ फोसाबस्रांनायसै। पुर्निमानि बेबायदि खामानियाव बे बोराया थामहिनबा आफा शिबा जोबोर गोजोननायसै आरो जेब्ला न'आव फैफिनो अब्ला गावखौ माथो होलांनो थिननायसै। बे बोरायखौ मदद होखांनानै पुर्निमाया बिमा बिफानि न'सिम थांनो आगान सुरफिननायसै। बेबायदिनो बियो थांबाय थानाय समाव आरोबाव बिमा कालीनि मन्दिर मोनबावनायसै। काली बिमायाबो सासे बुरै मानसिनि महराव बेयाव जिरायनानै दंमोन आरो बै बुरैया पुर्निमाखौ नुनानै सोंनायसै, हे फिसा, नों सोर? नों आंनो मोनसे मदद होनो हागौमोन नामा? अब्ला पुर्निमाया मिनिस्लु महरजों गावनि सिनायथिखौ होनायसै। अब्ला बुरैया पुर्निमाखौ बुंफिननायसै, हे फिसा, बेयाव गोबां सुबुंफोरा फुजा होनानै थाङो, नाथाय बे मन्दिरखौ रावबो फोसाबा। नायलाय फिसा, मन्दिरा माबायदि अबस्था जानानै दङ। हायोब्ला नों फिसाया बे मन्दिरखौ फोसाबना होलां। अब्ला पुर्निमाया बिमा बुरैनि बाथ्राखौ खोनानानै बे मन्दिरखौ फोसाबनानै बिमा कालीनि मुर्तिखौ देलायहोस्रांनायसै। गासै खामानिखौ फोजोबस्रांनानै पुर्निमाया बिमा बुरैखौ सोंफिनबावनायसै, हे आइ बिमा, मायबाफोर मावनो गोनां खामानि दंबावो नामा? अब्ला बुरैया गोजोननायजों पुर्निमाखौ बुंनायसै, गैला फिसा। हे पुर्निमा फिसा, नों जेब्ला न'सिम गिदिंबोफिनगोन अब्ला आंखौ माथो होलां फिसा।
पुर्णिमाया बे बुरैनि आशीर्बाद लानानै बिमा बिफानि न'सिम थांनो थाखाय आगान सुरनो हमफिननायसै। अब्ला पुर्णिमाया थाङै थाङै गंसे दैमा मोनहैनायसै। अब्ला बेयावबो सासे बुरैया जिरायना दंमोन। बे बुरैया नाथाय बेबो पुर्णिमाखौ आनजाद नायनो थाखाय बुरै महराव नुजाथिदोंमोन आरो सिगांनि बायदिनो बेबो पुर्णिमानाव मदद बिदोंमोन। बे बुरै एबा गंगा बिमाखौ मदद होखांनानै पुर्णिमाया बिमा बिफानि न'सिम आगान सुरफिनलांनायसै। जेब्ला पुर्णिमाया बिदा बिबाजैनि न' मोनहैदोंमोन अब्ला बिबाजै सानैया पुर्णिमाखौ जोबोर अननायसै आरो गोजा सारि गानहोनानै मोजाङै जानाय लोंनाय जाहोनायसै। जेब्ला फैफिननाय सम जायो अब्ला बिबाजै सानैया मोनसे थफ्लाबो हरफानायसै। बेबायदिनो जेब्ला न'आव फैफिनो अब्ला पुर्णिमानो सिगांनि पुर्णिमाया मदद होलांनाय गंगा बिमा, काली बिमा, भगवान शिव आरो थुलुंसि बिमा बिसोर साफा मोनफा पुर्णिमानो थफ्ला हरफानायसै। अब्ला पुर्णिमाया गावनि बिबाजैमोना हरनाय थफ्लाजों गासै मोनबा थफ्ला लाना न'सिम आगान सुरलांनायसै। जेब्ला पुर्णिमाया न'आव सौहैनानै बे थफ्लाफोरखौ खेवो अब्ला बेयाव गोबां धोन दौलत, सना रुफा आरो सि जोमफोर नुनो मोननायसै। इसोरनि अननायजों बिनि न'खरा धोन दौलतजों बुंफबनायसै। बेबायदिनो पुर्णिमायाबो सानखांनायसै जे शिब सालिसानि फुजा खालामनो। थिग बेबायदिनो पुर्णिमाया शिब सालिसानि थाखाय गासैखौबो लेंहरनायसै आरो बियो बे फुजायाव बिब' अमाबैसाखौबो लेंहैनायसै। जेब्ला अमाबैसाया पुर्णिमानि न'सिम फैयो अब्ला बिनानावनि न'खरखौ नुना गोमोहाबनायसै आरो पुर्णिमाखौ सोंनायसै, हे बिनानाव, एसेबां धोन दौलतखौ नों बहानिफ्राय मोनखो? अब्ला पुर्णिमाया बैफोर जाथायखौ फारि फारि खिन्थाजोबनायसै। बिनानावनि बाथ्राखौ खोनाना अमाबैसाया लुब जानानै बिमा बिफानि न'सिम थांनायसै। जेब्ला बियो बे लामाजों थाङो अब्ला पुर्णिमाया लोगो मोननाय बायदिनो थुलुंसि बिमा, शिब बिमा काली आरो गंगा बिमा बैसोरखौ बोराय बुरैनि महराव नुलांनायसै आरो जेब्ला बैसोर अमाबैसाखौ मददनि थाखाय हांख्रायो अब्ला अमाबैसाया नेवसिगारनानै बुंनायसै, आंखौ साखर बायदि नुदों नामा? बेबायदि लामा सामा खामानि थिननो नुवाखै नोंसोर आंनि गाननाय जोमनाय आरो स्ट्रला सिंगारखौ? बेबायदि बुंना अमाबैसाया बिसोरखौ खाथ्रि खालामालासै बिदा बिबाजैनि न'सिम थांनायसै। जेब्ला अमाबैसाखौ बिबाजै सानैया नुयो अब्ला रागा जोंनाय महरजों बुंनायसै, अ महारानी, दिनैलाय जोंनि न'सिम मानो फैनाय जाखो? बेबायदिनो अमाबैसाखौ बिबाजैमोना खोमोनदि आखुनि थाखाय मोजां मोनामोन। अमाबैसाया जेब्ला न'सिम फैफिननो नागिरो अब्ला बिबाजै सानैनाव थेलि बिनानै लानायसै आरो बेबायदिनो अमाबैसानोबो बै बोराय बुरैनि महराव जाफ्लाना थानाय इसोरफोरा मोनसे मोनसे थेलि हरनायसै। जेब्ला अमाबैसाया बै थेलिफोरखौ न'आव लाबोना खुलिफैयो अब्ला नुनायसै जे बे थेलियाव एबा बेगाव हा, अन्थाइ, गेसाव गोफोन मुवा आरो बिस्सु एम्फौजों बुंफबनायमोन। अब्ला अमाबैसाया दुखुजों बिनानाव पुर्णिमानिसिम थांनानै गासै बाथ्राखौ फोरमायना लानायसै। अब्ला पुर्णिमाया अमाबैसाखौ बुंनायसै, हे आब', नोंनि गोसोआव जेब्लासिम दुगानाय, गाज्रि साननाय, मालायनि गोसोखौ दुखु होनाय, गेदेरखौ सनमान होनो रोङै, गावखौल' गेदेर सानग्रा बैफोर गुना थागोन अब्लासिम नों इसोरनि अननायखौ गोदै महराव मोननो हानाय नङा। बेबायदिनो पुर्णिमाया अमाबैसाखौ सैथोनि लामाजों थांनो फोरोंना होनायसै। बेनि उनाव अमाबैसायाबो बिनानाव पुर्णिमानि बोसोन बायदियै गोजोन जिउ आरो गोबां धोन दौलतनि बिगोमा जाफिननो हानायसै। लोगोफोर, नोंथांमोना बे सल'नि गेजेरजों एसेब्लाबो गियान सोलोंनो हाबाय जानांगौ। जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ नोंथांमोननि लाइफआव बाहायजाथाव मोनदों अब्ला भिडिअखौ हाजासे शेयार खालामना होबानो जाबाय आरो लोगोसे जाय बिथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय जासिहरनाय थाबाय।